आरो आं रायजो राजाफोरनो फोरमायहरनो लाबावोदि आङो दा जायफ्रा प्रब्लेमाव दं बेखौबो आं फोरमायहरनो सानो जायफ्रा साख्रि मोनाखै आं बेखौबो साख्रि मोनहोबाय गोबां मानसिफ्रानो प्रुफ दङ रायजो राजाफ्रा भिडिअआव देखायजानो बायो मानोना माखासे मोजांबो बुङो गाज्रिबो बुङो बेफोरनि गेजेराव साना हौवा बाथ्राखौ बुंनो नाङा गुबुनफ्रा जानो हागौ नाथाय आं नङा दा बेफोरखौ रायजो राजाफ्राबो एसे साननांगौ साख्रि बाख्रि मोनैफ्राबो साख्रि बाख्रि मोनदों गथ' गथाय मोनैयाबो गथ' गथाय मोनदों आरो न'खराव सोरबा सुख सान्ति गैया बेसे फिसा फिसौ दावराव दावसि जादोंब्ला बेखौबो आं फोसाबनो हायो नोंथाङा आयुर्वेदिक आरो फुजाफोरना होनायजों बेमार फाहामथायखौ फोथायोना फोथायोब्ला थाबैनो खौरां लादो नैबे 6900558978 9678808771 9394986806 फन नम्बराव मानोना उथ्रिसार शिब मन्दिराव नोंथांनि गासै देहानि जेंना आरो खाफालनि रिफिनायखौ लोगो लोगो फोरमान होनो हायो होनना बुंथिदों बिथां अजा बिराज मुसाहारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि ओनसोलनि अक्सिगुरि गामियाव नोंथाङा मोनगोन बे फाहामथायखौ गावनि मुलि आरो फाहामथायजों गोबां सुबुङा जिउ रैखा मोननायजों लोगोसे साख्रि बाख्रिबो मोनबोबाय होनना बुंथियो बिथां बिराज मुसाहारिया खुलुमबाय आइ आफा रायजो राजा आंनि फंबाय बिनानाव आदा बाजैमोन दिनै आं बेखौनो फोसावहरनो नागिरोदि दिनै आं नैबे खुंग्रि ओनसोलनि सासे नायगिरि अजा आङो जाय सुबुंफ्रा अजा डाक्टार बेमार फोसाबनानै आंगायनानै आन्दायनानै दङब्ला नैबे आंनि मन्दिराव फैनानै फोसाबजाफैनो हागोन अजा डाक्टार नायनानै आंगायनाय सुबुंफ्रा फैनानै आंजों फोसाबजाफैनो हागोन आङो गोबां बेमारखौ फोसाबनो हाबाय आरो आं प्रुफ मोनबाय आरो आं फोसाबगासिनो दङ जाय सुबुंफ्रा बेमाराव गोग्लैनानै आथिं आखाइ बुनाय आथिं आखाइ सानाय आरो बिसिनायाव गोग्लैसोनाय बेफोरबायदि गोबां बेमारफ्रा दिनै आंनि नैबे मन्दिराव हामलांगासिनो दं बेखायनो जाय थाखा फैसा गारनानै अजा डाक्टार नायनानै आन्दायनानै दङब्ला फै आंनि मन्दिराव आं फोसाबना हरगोन आं बेखौ आधा घन्टा 1 घन्टानि गेजेरावनो आं प्रुफखौ होनानै हरगोन नोंसोरनो आइ आफा रायजो राजाफोर मुलिखौ नोंथाङा गावनो बानायो ना गुबुननिफ्राय लाबोयो आंनो बानायो आङो आंनि आखाइजोंनो आं बानायो आंना बानायग्राफोरबो दङ आइ आफा राजाफोरनो एसे देखायलांगोन आं दा खोन्थालांगोन सोर बिथांमोना बानायो बेखौ आं खोन्थालांगोन आंनि आखाइजों आं बानायो दासिम नोंथांनियाव बबे जायगानिफ्राय नायफैनायनि आरो हामनायनि प्रुफ नोंथाङा होनो आंनि मन्दिरावहाय हामनायनि प्रुफा जाहैबाय आंनिफ्राय दा फैयो धेमाजिनिफ्राय फैयो आरो गलाघाटनिफ्राय फैयो आरो जनाइनिफ्राय फैयो आरो दिखियाजुलि राङापारानिफ्राय फैयो अदालगुरिनिफ्राय फैयो गरायसरनिफ्राय फैयो बरपेटानिफ्राय फैयो क'क्राझारनिफ्राय फैयो गसाइगावनि फैयो आरो आंनि खाथि खालानि गासैबो बिसोरो फैयो आरो जायनो फैयो बेनो मोजां जालाङो आंनि मन्दिराव बेसे गोबावसै नोंथाङा जे बेबायदि मुलि होनाय आरो बेमार आजार नायनाय आङो बुंनो थाङोबा आं 2014निफ्राय जादोंमोन दा फैनानै आं 25 सिम जाबाय आं दा नैबे गोदान आरो साबसिननिफ्राय हामसिन गोहोखौ आं देग्लायनिफ्राय आरो होबावबाय आरो मुलिनि गेजेरजोंल' फाहामो ना गुबुन फुजा आरिफोरबो होनानै नोंथाङा फाहामो आंनि मन्दिराव जेबो फुजा फाथ गिदिर होनाङा आंनि मन्दिराव जे बोरमा अमा दाउ फारौ होनानै आं फुजाखौ होआ आं दा होयो आङो फिथाइ सामथाइ फुल बिबार आं बे प्रसादजोंनो होयो बेबो एक टाइमल' होगोन आं खनसेल' होगोन बारम्बार होआ बेजोंनो आरो जायनि बेमारा गिदिरबा बेखौ आङो ताबिज होनानै आं मोजां खालामो आरो आं रायजो राजाफोरनो फोरमायहरनो लाबावोदि आङो दा जायफ्रा प्रब्लेमाव दं बेखौबो आं फोरमायहरनो सानो जायफ्रा साख्रि मोनाखै आं बेखौबो साख्रि मोनहोबाय गोबां मानसिफ्रानो प्रुफ दङ रायजो राजाफ्रा भिडिअआव देखायजानो बायो मानोना माखासे मोजांबो बुङो गाज्रिबो बुङो बेफोरनि गेजेराव साना हौवा बाथ्राखौ बुंनो नाङा गुबुनफ्रा जानो हागौ नाथाय आं नङा दा बेफोरखौ रायजो राजाफ्राबो एसे साननांगौ साख्रि बाख्रि मोनैफ्राबो साख्रि बाख्रि मोनदों गथ' गथाय मोनैयाबो गथ' गथाय मोनदों आरो न'खराव सोरबा सुख सान्ति गैया बेसे फिसा फिसौ दावराव दावसि जादोंब्ला बेखौबो आं फोसाबनो हायो दा बिथांमोननो आं जिखिनि बेमार जिखि दा फाइल्स बेमार टिउमार टिबि आरो केन्सार आरो पेरालाइज आरो सुगार आरो गोबां बेमार आं फोसाबो आरो नै बाहाय प्रुफबो दङ जेखिनि जाया मानो जेखि अन्थाइनि जेबा प्रब्लेम स्टनफोर जायो बेफोरो नैबेहाय
जाजोबो दा नै बाहाय गोबां नामफोरनि आं लिस्ट खालामनानै लाखिदों नै लिस्टखौ आं खोन्थाखायो बाहाय दङ बाव नाम दंजोबो आरो नै बाहायबो दङ गोबां आं फाइलाव प्रुफ खालामनानै दोनदों रायजोफोर नोंसोरो नायनो हागोन नै आङो प्रुफ खालामनानै दोनदों गोबां दङ बेयाव बे लिस्टआव नैबे खाथायावनो प्रुफ दंजोबो बे खाथायाव बे नंखाय नङा बे खाथायानो प्रुफ आंना आङो बेबायदि नैबे रेजिस्टाराव आङो जाय जायहा बेमार आजार हामदों आं बेहाय नैबाव लिस्ट लाखिदों नायनायनि टाइम टेबोला जेनेबा बारायथाराय थालायलायो इसोरनि आंनावथ' बिदि बारायथाराय गैया आं एनि टाइम नायो जेब्लानो फैयो एब्लानो आं नायो नंगौ बे दिनैनि जे जोंना बिराजकुटिनि जे नायनाय हाफिज मुलि दावालि हरनाय मोजाङैनो दं आरो जोङो साखि दङ जे बिथांनि मुवाफोर जि मोनदों थिगैनो दंजोबो बिथाङा फ्राय हगारदोंना हगाराखै खिन्थु बिथाङा खिन्थाबायमोन दा इउटुब चेनेलाव हगाराखै नामा आं बेखौ नुवाखै आरो दा मुलियाथ' थिगैनो दङ आरो गोबां मानसिया बिदिनो सानाय सुनाय थाव जारिनायफ्राबो मोजां मोननाय फोरमायदों मानसिफ्रा आंबो बे उथ्रिसार मन्दिरनिनो आफा बिराजपतिनि मन्दिराव थानानै खामानिखौ मावो दा बेमार आजारखौ आंनि आखाइजोंनो आं फोसाबनो मोनो दा मोजाङैनो मोजां गासैबो बेमार आजारफ्रा लोमजानाय साजानाय आरो सोरबा बार गाज्रि आरो सोरबाबा उदै देरनाय उदै मोदोम बुनाय आथिं आखाइ बुनाय पेरालाइज सुगार टिउमार गासिबो बेमारनि मुलि दावालिखौ आंनो बानायो आरो बेजोंनो मोजांबो जालांदों माखासे मानसिफ्रा नोंथाङा बेनि मा मददगिरि ना दौरि आङो आफा बिराजनिनो गाहाय दौरि आरो